ơi मा हिया थाइजौ गाखांबाय र' नोङा थाइजौखौ गोथांखौबो हानांगौमोनहाय बेसेबा फिस्ला नै लोगोफोर जोंहा अखा बोथोरनि अनलाजों दाउ जानो नागिरदोंमोन आरोना दाउखौनो हमनो हायाखै ओंखायनो हासबेन्डआ जे सारसिननो नागिरदों आरोना हनै गिखाबायहाय इसोरो इनो दाउ बिमायासो माबाबाय मा इनो जेखौ माबानो नागिरदों इयो गैया सारसिन जायासै अनला दाउ जानो नागिरनाया मिसा दिनै मोननाय नंला खोमा दाउखौनो हमनो हायाखै दहायनिफ्रायनो जुजि ओमफ्राय ओंखायनोथ' जेजों सारसिन नागिरबायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय खारलांजोब्बाय दाउआनो मासेबो गैला थाइजौआलाय माथो गोमोन गोजा गोथांखौबो हानांगौमोन ना गोथांखौलायनि जासिगोन खम जाया दे होनबालाय थाइजौ खाजि जानो नागिरदों जोंहा नै लोगोफोर ओंखाम थाइजौ गोथावनो जानोसै गोमोन गोथां थाइजौ लगायनानै बानलु हो एकदमबारे माबा मा होनो बानलु फिसा फिसाखौ बांद्रायबो होबाबो जानो हाया नङाना आङो एसे खम होनानै माबा नांगौमोन थोरसि बेलेग नांगौमोन जागोन इनो होनबालाय फैलायला बिजि गैया नायो थाइजौ खाजि लोगोफोर अखा बोथोरनि दाउखौबो हमना मोनासै दाउखौ जेजों सारसिनदोंमोन अनलाजों जानो होननानै गैया हमनोनो हायासै आरोना खारजोबलांबाय दाउआनो ओमफ्राय दा अनलाजों नाजोंसो जासिगोन आरोना अनलाजों ना सें इथिं अनला देगासिनो नै आइया आब' जाग्रोफैहाय जाफैदो संख्रि नांगौमोन खोमा जानानै संख्रि नांगौ ada संख्रि जाना जाबाय दे itu apa jeneng itu berapa nih tuh संख्रि खम जामा दै सिमान जादों दंबावो नांबावगौबा सोरनोबा गोथाव गोदै थाइजौ जाखांबाय लोगोफोर बोथोरनि फिथाइ दिनैसो जादों आङो गोखै थाइजौखौथ' जाखाथाराखैमोन ओमफ्राय ओंखाम थाइजौ नालाय जाबाय आरोना खाजि ओमफ्राय बिथिं नै आइया अनला दाउ संनो नागिरदोंमोन बेसेरा दाउखौनो हमनो हायासै बिमा फिसाला सानैबो ओमफ्राय दा नै ना सेंजों अनलाजोंसो संसिगोन आरोना बे ना सेंजोंसो संसिगोन आरोना अनलाखौ ओमफ्राय औवा मेवाया लायनो औवा मेवाय एवगासिनो लोगोफोर नै औवा गाजा एवगासिनो न'निनो एकदमबारे दानबाय फुङावनो ओमफ्राय अनलायाबो देखांबाय नै अनलाजों औवा मेवाय ओमफ्राय लोगोफोर दिनै अखा बोथोरखाय आलासिबो दङ नालाय माने आलासिखौ सासे लाखिदों जोंहा अखा हानायखाय एगार हरासै आरोना ओंखाम जानायावनो मोनानायखाय मैया एगार हरासै ओमफ्राय दा बिनि थाखायनो आलासि दं नालाय जोंहा अनला दाउ औवा गाजा जायैया गोबाव जाथारबायमोन नालाय ओमफ्राय माने दाउखौ हमनो नागिरबाय थाबाय फार्स्टआव आइया ओमफ्राय हमनो हायासै ओमफ्राय आरो हासबेन्डआबो जुजिदोंमोन आरोना सारसिननानै मोनगोन खोमा होननानै ओमफ्राय दाउखौनो सारसिनबाबो मोनासै खारजोबलांबायसो ओमफ्राय दा नै लकेल ना सेंजों अनलाजों औवा गाजाजोंसो संनो नागिरबाय आरोना दाउखौ हमनो हायासै नालाय ओमफ्राय दायो आइया औवा गाजाखौ एवखांनानै नै दै हरबाय आरोना न'नि औवा गाजाया फुङावनो दाननानै ओमफ्राय दा नै फुङावनो अनलाजों औवा मेवाय संनानै जासिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आंथ' गोबावानो जाबायमोन अनला ओंख्रि जायैया ना खारै ओंख्रि जाथ'वाखैमोन ओमफ्राय दिनै जानोसै आरो औवा गाजाखौबो जानो लुबैखादों जानांगौना जानाङा बारा जानाङा गोबावनि उनाव जानोसै
आलासिखौबो जाहोनोसै गोथावनो ओंखाम जानोसै जोंहा लोगोफोरनै मोनबाय अनला औवा गाजा ना नै जानोसै ओमफ्राय मा थोरसियावनो होला जोबखो इखौ नङा दे थोरसियावबाबो जाबो इसे जाफैदोंबो इयो बानलुआ मुला भाजा ओमफ्राय अनला औवा गाजा ना